दैमायाव दुगैनो फैबाय आहा दिनै नैया दै गाथोना दा मोनसे जिनोसै नै आङो दा दैयाव सुयोबा जिया साफा जायो गोजोंनो जिया मैला खारो मोजां जायो जिफोरा दंगलाव सोबाथाय आइरन नांजोबो ना ओंखायनो आङो दा दैयावनो सुनो नागिरदों आहा दुगैखांबाय दा दुगैनो थांसै बिस्कु बोरमा फुजानि दिनै माल माथा सुस्रांबाय नै फुजागोन जोंहा बे दिनै आरो नैया थालिर लाइजौ दानबाय साइकेलखौबो सुस्रांजोब्बाय आङो बिस्वकर्मानि फुजानि बिबार खादा नै फुजायाव होनो बिबारानो फिसा फिसासो थख्रबजोबनाय थफिजोबनाय थख्रबनायसो होनफ्लांदों आङो बिबार बारसानायखौ मालाय लांजोबबाय बेलेगा हाय गुड मर्निं फ्रेंड्स दिनै सेप्टेम्बरनि 17 तारिखआव दिनै बिस्वकर्मा फुजा होनो नागिरदों नोंथांमोनाबो फुजा होखायो नङा होनबा दिनै जोंहा न'खराव फिसायैनो फुजा होगोन साइकेल बायदिसिना बावगोन लहा पाति बेफोरखौनो लानानै फुजा होनोसै दिनै दा लाजिनानै थाखोमालायखायो जि गाज्रिखा गाज्रि जाबाय नै बाबुमोना आहाबो गाज्रि जानोसै नै आपेल बुट जानो फैदों आगै मानाव बिउटि बारनि दरजानि आइना बियो बिस्वकर्मानि ओंखाम जानोसै फुजानि केसारि ओंखाम जायाखै आनैमोन मादै मानाव केसारि ओंखाम जाना फैबाय फुजानि केसारिखौ जानानै फैबाय न'आव दा मोनफैबाय आनैजों आंजों सकआव बेरायनो थांनो नागिरदों दा जोङो सकआव साहा लोंनो थांसै ओरैनो बिस्वकर्मानि नामै दिनै बेरायनो थांसै जा